दैसा बारबोनानै सौफैलायबाय बैसागु बोथोरा सौफैलायबाय रंजानाय बोथोरा आइलि जाइलि खानाय लानानै फैफिनलायबाय बारदै सिख्लाया फैफिनलायबाय बारदै सिख्लाया जिरायलांथों दान्दिसे खामफ्लाय बना हर आगर एरथों दान्दिसे गनसि गारहर सागाथोन बारनानै मुलुग गिदिंबोनानै जोंनि गेजेराव सौफैलायबाय बैसागु बोथोरा सौफैलायबाय रंजानाय बोथोरा। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' फेमिलि 25K भिउस इउटुब चेनेलाव फिन आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ मानि सायाव जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नुनानै बुजिखाबाय जानांगौ। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जाहैबाय बैसागुनि आपकामिं मिउजिक भिडिअ एबा मेथाइनि बागै जानोसै आरोना लोगोफोर। बे आपकामिं मेथाइनि मुङानो जाहैबाय दैसा बारनादै। लोगोफोर, जोंहा बे मेथाइखौ रोजाबदों बर'निनो मुंदांखा फेस्ला मेथाइ रोजाबगिरि नयन बरगयारि आदै। लोगोफोर, नोंथांमोनाथ' बयबो मोनथिजोबखायो नयन बरगयारि बिथांखौ। लोगोफोर, नोंथांमोननो आङो बे मिउजिक भिडिअ एबा मेथाइनि ससे क्लिप होना होनि, नोंथांमोना नायलांदो। दैमा दैसा बारबोनानै सौफैलायबाय बैसागु बोथोरा सौफैलायबाय रंजानाय बोथोरा आइलि जाइलि खानाय लानानै फैफिनलायबाय बारदै सिख्लाया फैफिनलायबाय बारदै सिख्लाया जिरायलांथों दान्दिसे खामफ्लाय बना हर आगर एरथों दान्दिसे गनसि गारहर सागाथोन बारनानै मुलुग गिदिंबोनानै जोंनि गेजेराव सौफैलायबाय बैसागु बोथोरा सौफैलायबाय रंजानाय बोथोरा। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै बड' फेमिलि 25K भिउस इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार एन्ड कमेन्ट खालामलांनो दाबावसै। लोगोफोर, एसेनोसै, गोजोन्थों।